खुलुमबाय बे बड'लेण्ड टेलिभिजन दिनैनि रादाब फरायदों आं संसार बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ आसामाव गिख्रंथाव बांग्रिं सोमावग्लुंनायजों गोबांथार खहा भेक्सिन लानायनि थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया दिनैनिफ्राय जागायबाय बांग्रिंनिफ्राय सांग्रां जाना थानो गिबि मन्थ्रिया बयखौबो खावलायदों आसामा आरोबाव 5 लाख ड'ज कोविड भेक्सिन मोनबाय ब्रिटेनआ दैथायहरनाय भेन्टिलेटर आरो अक्सिजेन कन्सेन्ट्रेटरा भारताव सफैबाय बरपेटा सनितपुर आरो मरिगाव जिल्लानि गासिबो फरायसालिफोरखौ बन्द खालामबाय पिआइबिनि डिप्युटी डाइरेक्टर संजय कुमार श्रीवास्तवआ कर'नाजों जिउ गोमाबाय एबि डिविलियार्सनि नाजानायजों रयेल चेलेन्जार्स बेंगलुरुआ दिल्ली कैपिटल्सखौ 1 रानजों फेजेनदों टिभि रियेलिटी शो इंडियन आइडलआ आरो खनसेबाव नंखाय फावथिना खालामनानै फेक टिआरपि बारायनायनि दाय जाबसिन जादों दानिया आबुं रादाब दिनै थामहिनबा 22 एप्रिल फुंनि समाव आसामाव गिख्रंथाव बांग्रिं सोमावग्लुंदों नेशनेल सेन्टार फर सेismologyनि फोरमायनाय बादिब्ला दिनैनि फुंबिलि समाव आसामाव खनथाम बांग्रिं मावग्लुंदों फुंबिलि समाव आसामाव खनथाम बांग्रिं मावग्लुंदों गिबि 7 रिंगा 58 मिनिटआव फैनाय बांग्रिंनि गोख्रैथिया 6.4 रिक्टार स्केल आरो गोथौथिया 17 किल'मिटार बेनि दसे उनावनो 4.3 आरो 4.4 रिक्टार स्केलनि गोख्रैथि बांग्रिं मावबावो बबेखानि आसामनि राङारि सावस्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे टुइटनि गेजेरजों बांग्रिंनि गोख्रैथिखौ 6.7 होननानै फोरमायदों बे बांग्रिंनि गुदिखौ सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि खाथियाव होननानै मिथिना मोन्दों आसामनि अनगायैबो नुसुंसे रायजो अरुणाचल प्रदेश आरो सोनाब बेंगलनि साहा बाहागो लोगोसे बिहारावबो बेनि मावखांनायखौ मोनदांदों बबेखानि आसामनि बादि गिथाव जाथाय जायाखै रिपर्टआव मोननाय बादिब्ला बांग्रिंनि थाखाय सिलिगुरियाव सम्राट दास मुंनि सासे लाइमोन सेंग्रा आरो नगावआव 55 बोसोर बैसोनि लनबया साइकिया बैसो मुंनि सासे आइजोआ हार्ट एटेकनि जाहोनाव जिउ खहा जादों बेनि अनगायैबो रुङिया रेल लाइननि ब्रिजआ क्रेक जादों एबा गावस्रादों सनितपुराव 15 नं राजा लामायाबो गावदों ढेकियाजुलियाव हा गावस्रानानै दै ओंखारदों आसामनि मुंदांखा लावखार ओंखाम जाग्रा थावनि भैरबकुन्दनि हाजो गिसिखांदों गुवाहाटीआव बिल्डिं गावनाय बिल्डिं लुंनाय आरो बायदि बायदि जायगायाव हा गावनाय वाल बायनाय सिलिं गोग्लैनाय खौरांफोरखौ मोननो हादों बबेखानि आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिजों बांग्रिंजों मावनाय जाथायनि सोमोन्दै सावरायदों आरो गाहाय मन्थ्रि बिथाङा गासिबो रोखोमनि मदद खालामगोन होनना फोरमायो भारत हादरनाङै 18 बोसोरनिफ्राय साफ्रोमबो सुबुङानो कोविड भेक्सिन लानो थाखाय दिनैनिफ्राय गावबा गावनि मुंखौ रेजिस्टार खालामनो हाबाय 18 बोसोर एबा बेनि देरसिन साफ्रोमबो सुबुङानो कोविड भेक्सिन लानो थाखाय दिनै बेलासे 4 रिंगानिफ्राय रेजिस्टार खालामनो हाबाय भेक्सिन लानो थाखाय क्विन प्लेटफर्म आरोग्य सेतु एप आरो उमंग एपनि गेजेरजों गावबा गावनि मुंखौ रेजिस्टार खालामनो हागोन मबाइल नम्बर भेरिफाइड खालामनानै भेक्सिन लागोन बिजाथिया गावनि मुंखौ रेजिस्टार खालामनो नांगोन मुख'नो गोनांदि फैगौ 1 मे खालारनिफ्राय भारत हादरनाङै 18 बोसोरनिफ्राय जागायनानै साफ्रोमबो नोगोरारिनो कोविड भेक्सिन होनो बिथांखि लादों मिरु सोरखारा बेनि थाखाय मुं रेजिस्टार खालामनाया दिनैनिफ्राय जागायबाय कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिनि समावनो दिनै फुंबिलियाव आसाम नाङै गिख्रंथाव बांग्रिं मावदों रिक्टार स्केलाव 6.4 गोख्रैथिजों मावग्लुंनाय बांग्रिंआ दिनै आसामाव गोबांथार खहा खालामदों आरो रायजोनाङै गोबांनि न' बां खहा जानाय आरो गावस्रानायनि खौरां मोननो हादों मुख'नो गोनांदि आसामाव दिनै दान्दिसे समनि गेजेराव लान्थ्रियै खनथाम बांग्रिं मावग्लुंनायखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव समखिखांनाय सोमजिदों ओरैहाय दिनै फुङाव गिख्रंथाव बांग्रिं मावनाय उनावनो आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ रायजो राजाफोरखौ बांग्रिंनिफ्रायबो सांग्रां जानानै थानो थाखाय खावलायो मुख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिया रायजोफोरखौ सांग्रां जाना थानो खावलायनायनि उनावनो रायजोआव बांसिन समखिनाय थासारिया सोमजिदों सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला आसामाव दिनै बांग्रिं मावनाय जाथायखौ जामबुंनि गेजेरजों खौरां लाहरदों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि नखर मन्थ्रि अमित शाह डनार मन्थ्रि डक्टर जितेन्द्र सिंहजों लोगोसे गोबाङानो बबेखानि बे अलखदनि समाव आसामनो नांगौबादि मदद आरो हेफाजाबखौ मिरुनिफ्राय हरनो डनार मन्थ्रिया खोथा होदों होननानै गिबि मन्थ्रिया सुलुङाव फोरमायदों आसामा मंगलबारखालि आरोबाव 5 लाख ड'ज कोविड भेक्सिन मोननो हादों मिरु सोरखारा मंगलबारखालि आसामनो आरोबाव 5 लाख ड'ज कोविड भेक्सिन दैथायहरदों आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ गावनि टुइटाराव टुइट खालामनानै फोरमायदों सावस्रि मन्थ्रिया फोरमायनाय बादिब्ला मंगलबारखालि मिरु सोरखारा 4 लाख ड'ज कोविशिल्ड भेक्सिन आरो 1 लाख ड'ज कोभेक्सिनखौ आसामाव दैथायहरदों बबेखानि मंगलबारखालि आरोबाव 5 लाख ड'ज कोविड भेक्सिन मोननो हानायजों लोगोसे बे समाव आसामाव 6,57,180 ड'ज कोविड भेक्सिन स्टकआव दं होननानै सावस्रि मन्थ्रिया फोरमायदों
कर'ना भाइरासनि गिख्रंथाव अलखदनि समाव भारतखौ मदद खालामनाय ब्रिटेननि अनसुंथाइफोरा भारतआव सफैबाय। सुलुङा फोरमायथिनाय बादिब्ला भारतनि आथिखालनि थासारिखौ नायनानै ब्रिटेनआ अनसुंथाइ हरनाय गं 100 भेन्टिलेटर आरो गं 95 अक्सिजेन कनसेन्ट्रेटरजों लोगोसे देहा फाहामथायनि गोनां जानाय मुवा बेसादफोरा मंगलबारखालि भारतआव सफैबाय। बबेखानि ब्रिटेनआ दैथायहरनाय मुवा बेसादफोरा मंगलबारखालि भारत सफैदों होननानै बायजोआरि मन्त्रालयनि सुलुङाव फोरमायदों। मुंख'नो गोनांदि भारतआव कर'ना भाइरासनि गिख्रंथाव गाग्लोबनाय थासारिखौ बुहुमनाङै गुबुन गुबुन हादरफोराबो नोजोर होदों। बेजों लोगोसेनो बे गिख्रंथाव अलखदनि समाव भारतनिसिम आखाइ फोलावहरदों आरो मदद हरदों गुबुन गुबुन हादरफोरा जर'खायै देहा फाहामसालिनि थाखाय गोनां जानाय मुवा बेसादफोरखौ भारतनो हरनो मदद खालामनो खोथा होदों माखासे हादरफोरा। कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया बांनायनि सायाव बांसिननायखौ नोजोर होनानै बरपेटा, सनितपुर आरो मरिगाव जिल्लानि गासैबो सोलोंथायारि फसंथानफोरखौ बन्द खालामबाय। बरपेटा, सनितपुर आरो मरिगाव जिल्लानि गासैबो सोलोंथायारि फसंथानफोरखौ फैगौ 15 साननि थाखाय आबुं बन्द फोसावबाय। आसाम सोरखारनि सावस्रि बिफाना फोसावनाय गाइडलाइन बादियै कर'ना भाइरासनि गाग्लोबनायनिफ्राय फरायसा आरो फोरोंगिरिफोरखौ रैखाथि होनायनि नोजोर आरो थांखिजों बरपेटा, सनितपुर आरो मरिगाव जिल्लानि गासैबो फरायसालिफोरखौ मंगलबारखालि 15 साननि थाखाय बन्द खालामनो बिथोन होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला मुंख'जानाय जिल्लायाव गासैबो हस्टेल आरो कचिं सेन्टारफोरखौ बन्द खालामनो थाखाय बिथोन होदों। प्रेस इनफरमेशन ब्यूरो सुंद'यै PIBनि डिप्युटी डाइरेक्टर संजय कुमार श्रीवास्तवआ गिख्रंथाव कर'ना भाइरास एबा कभिडनि गाग्लोबनायाव जिउ गोमाबाय। कभिडजों गाग्लोबजानाय 52 बोसोर बैसोनि डिप्युटी डाइरेक्टर संजय कुमार श्रीवास्तवआ मंगलबारखालि देहा फाहामसालियाव जोबथाहां नागारो। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला संजय कुमार श्रीवास्तवनि देहायाव कभिड पजिटिभ मोननायनि उनाव GTP हस्पिटालाव थिसुनाय जादोंमोन। नाथाय देहा फाहामसालियाव थिसुनायनि साननै उनावनो संजय कुमार श्रीवास्तवआ कर'नानि दावहायाव जेनो। मैया थामहिनबा 28 एप्रिल खालारखालि IPL 2021 नि 22थि मेचखौ आहमेदाबादनि नरेन्द्र मोदी स्टेडियामाव दिल्ली केपिटेल्सआ रयेल चेलेन्जार्स बेंगलुरु हानजानि हेंथायै गेलेदोंमोन। गिबियाव रयेल चेलेन्जार्स बेंगलुरुआ बेटिं खालामना 20 अभार 5 विकेट खोमाना गासै 177 रान खालामो। बेंगलुरु हानजानिफ्राय AB डिविलियार्सआ 42 बलाव खनथाम 4 आरो खनबा 6 बुनानै गासै 75 रान एबा हारसिङैनो बांसिन रान बुथुमो। नाथाय दिल्ली केपिटेल्सआ 20 अभार 5 विकेट खोमाना गासै 170 रान खालामना टार्गेटखौ आबुं खालामनो हायैयाव जेननांगौ जायो। दिल्ली हानजानिफ्राय ऋषभ पान्तआ 48 बलाव 58 रान बांसिनै बुयो आरो हेयरमेटआ 25 बलाव खनब्रै 6 बुनानै गासै 53 रान बुयो। मुंख'नो गोनांदि बे मेचआव AB डिविलियार्सआ मेन अफ द मेचखौ मोननो हायो। दासिम रयेल चेलेन्जार्स बेंगलुरुआ 10 पइन्ट्स आरजिनानै पइन्ट्स टेबोलाव सेथि फारिलाइयाव थाहैबाय। टिभि रियेलिटि शो इन्डियान आइडलआ आरो खनसेबाव नंखाय फावथिना खालामनानै फेक TRP बारायनायनि दाय जाबसिन जादों। बेनि सिगांबो बे श'आ गुबुन गुबुन रोखोमनि दाय नांखांबाय। गायसनजाखानाय मेथाइ खनगिरिखौनो इयुननि सासे खनगिरि जागोन होनना गोरिब गुन्द्रानि थासारिखौ दिन्थिफ्लाना नायगिरिफोरनि गोसोखौ बोनानै नंखाय TRP बारायनायनि दाय नांखांबाय। फिन दायो इन्डियान आइडलआ बेरामिनि फावथिना खालामना खनसेबाव TRP बारायनो थाखाय TRP रानथिंगासिनो होनना ससियेल मिडियानि गेजेरजों दाय फोनां जादों। साबाय फाग मुंनि मेथाइ खनगिरिनि बिमाया बेरामाव गोग्लैना दं आरो दायो साबाया न'आव थांफिनगासिनो होनना नंखाय फावथिना खालामदों होनना ससियेल मिडियायाव इउजार्सफोरा कमेन्ट खालामगासिनो। सोरबा सोरबाथ' सलमान खाननि बिग बस बादि नंखाय फावथिना दिन्थिना TRP बारायनो नाजादों होनना इन्डियान आइडलखौ दाय फोनांदों।